Aku buku bro, kini Tiprasa tongai jotona angkoyo. 14 तारीख खाना सालसा tongai 14 तारीख अक्टूबर 2023 वो Khumulwng कैसा तिनी नॉर्थ ईस्ट बेस किसी सा चंग कुनो पार्टी की बा कुनो बो मनिया चंग त्रिपुरा मोथानो और चंग तबो अंडरटेक खाइतोंखा जे आरो ऑनरेबल चीफ मिनिस्टर मेघालय कॉन्ट्रैक्ट संगमा बो फाइनाय ताई बिनी पार्टी नि कोई जन बो फाइमानो ताई बिनी बा मेघालय नि बाहरे बुनो पुनो कोई जन एमएलए बो तंगो बिनी ब्राउ पुनो फाइदे फाइनाय सिया किंतु आशा खायो बो साइसुं बाइले फायोंनाय ब्राउ बाय फाया एक नॉर्थ ईस्ट बेस जे तो पार्लियामेंट चिनी खरकसा खरकनै से कक सानानि जों जरा माया सुजुग माया कक साख्लाय स्पीकर बाइथे रो माहिनजाबो जो हायरक साता मिजोरामनि बरौनि बाय जोंनो चुबारवानि नॉर्थ ईस्टर्न बेस जों मेंबर ऑफ पार्लियामेंट ताई किसे दे कपा खलाय माननाय अबते किसे वानसुगैनो बो फाय चिनो रबिनि ओपिनियन बो सारकनाय के महाराज बो सिओ एवं बोते एक आइडियोलॉजी बरौबा बो सिओ हिनेन और जागा खाई जों बो सेखा जों ऑर्गेनाइज खायो और कबांग फायनाय खुमलुंग चागियातै मावनाय ता आइफोन जतनो कोय फायदि जों यखलाय जों साइसुं नों साइसुं बायकुनो खालाय मायंनाय जों पाल तुबलायनांगो निनियानि बागै बो पाल तुबनानै जे जोंनो बरतुबो जोंबो मार तुबनाय नांनाय हामबाय जतनो अबो रीजनल पार्टी ने नेचर न खाते तब वो IPP रोबो अंथुं INPT अंथुं जों अबो त्रिपुरा मोथावो जों मार्जारंगै जों जुदि INPT न खायदिं खाय खमोजों खायलिया जेहेतु महाराज त्रिपुरा मोथानि बो खायखाबा आरो जों जतनो जेहेतु जोंबा थानसा से नांगमानिबा थानसावङै जे त्रिपुरा लैंड नो जों भाई दागती जों मानानि अबनो चिनि एम बा किंतु तबो तैविसा INPT रो खलायखा बाक्सा अबो चिनि चिंता मते बा जों आं प्रेसिडेंट हिसाबै बुबोन आं रिजाइन दिखा इनके जों अबो INPT ताई ग्रैखा अबो तेव खलाय मागला अबो ले खलाय मायब्ले जों बाक्सा डेमोक्रेसी बा आं मुचुंखाबो खलायखा आंरो जुगे तंखा अबनो आं खलाय तंनाय हायरो तंखाना बाक्सा आते खलाय मा तंखा किंतु आनी पर्सनल व्यू जों चिनि हाउ चिनि एक्जिस्टेंस नो ताई क्राक खलायनानि ताई चिनि सिम्बोलिक जे नांगमानि चिनि हा चिनि त्रिपुरा जे चिनि एक्जिस्टेंस बाय जों मिलिरि बय जोंनि आलगा स्टेट नांगौ स्टेट विदिन स्टेट अंथं गावकरै बुमुं जेसे कुनो फारजाथं किंतु जोंनि लेजिस्लेटिव गनां कैसा इंस्टीट्यूशन नांगौ मे बी स्टेट सेपरेट स्टेट उयखलाय यूनियन टेरिटरी अंथं अबतै कैसा जों ताबो नांगौ आरो जों जोंनि फ्यूचर जोंनि प्रेजेंस अंथं जों अब लेजिस्लेटिव जखन तंनाय जोंनि विभिन्न प्रॉब्लम अंथं विभिन्न प्लान प्रोजेक्ट अंथं जों खायमानो अबनि बागैनो जों अबतिरो मांगलै अबनि बागै तिनि आं जतनो सानानि मुचुङो नराव कराक बरो अनेक ज्ञानी गुणीबो तंखाना किंतु आं व्यक्तिगत जे आं खाय फायमनि मते आं किछा मासा जे अचीवमेंट जों खायमांखा आरो आं बुजिखा जे नों yang थाङै नों साइसुं आं साइसुं अब माया अब नों साइसुं खायमाया बनि बायनो जों जतनो मिलिबय आरो मा खायमानि चावैनैनो जों जत पार्टीयाव फायै थानसंखा तबो yang थाङै तंनायबो तंखाना yang थाङै तंखाना बराव बिसो गाहाम हामया बोले आं बरावनो कुनो समालोचना खालाया किंतु आंनि अनुरोध
जे नोंबो चेष्टा मा खालायनाय जों बाहायतै जोंनि कायसा दाबिनो जों माननाय अंया खालायबा आंबो ताय कायसा पार्टी खालायनाय नोंबो खालाय दंबा बबो खालायनो आंखेबा ओ बुतै खालायनाय रक ब्राउनि फ्यूचर कुन रकम ब्राउ अचीवमेंट खालायमाया दाबो नों जदि आं जदि अचीवमेंट खालायमाया आं खालाय निनि तामो लाबंनाय बनि बागैनो जतनो आं कोयनानै मुचुमो बखा ठीक खालाय बखा स्राय अंगै फायलायदि खोरोंसा जों दङै जों मुभमेंट न राग्रिवै सेंट्रल गवर्नमेंट नि दिनै जे कन्स्टिट्यूशनल डिमांड अबनो जों खालायै न जोंनि फ्यूचरनि जेनेरेशन दंनो जों लामा गाहामो लामा गुबैयो जों थांनानै पार खालाय मा खालायनानै अंथुं हामबाय थैंक यू गाहाम खालायनाय दि अब जखन मार्जार जों अंपायै किसे समय नांगोन जेहेतु जों एमसीसी नि रिंनाय नांगौ पार्टी नि अब तेरक रिङै रेजोल्यूशन रो पास खालायनाय नांगौ जेहेतु कुनो वालायै इयै जों कागलायमानि याबा अब कचां कचां एकटा श्रृंखलातै खालायमानिबा कोई मास नांखा नाङै उलो आंनि नेक्स्ट सिनियर नो आंबो रिखा आरो तारिख बतंनाय नारावनायनि बाक्सा आओ इनै ताबो उको ताई अन्य पार्टी रो बुखलाय तंखो अबदे बचन खाया जों आलादा आलादा जोंनि कैंडिडेट अंथुं जोंनि पार्टी नि रिकॉग्निशन अंथुं हिनै अबदे जों खायमानि बखरै वेरी सिंपल ता किंतु एकटा गणतंत्र नि पार्टी खायनानै अंखलाय बिनि विभिन्न पेरिफेरियल रूल्स रेगुलेशन तंमाने इलेक्शन कमिशन नि अबदे लोग तंगायनो जों किसिसा मार लेलायो सत्य कैसे सुमंग तंगो जे ओजे ताबुक जे